खापांनि बायाबतै किचिं सं जत्तो जागावनो जराबाय बाक्सा जों बरफ मुनैसो गोदालै सामुं तांगै माया केबो केबो हा कलाय तंजाक सामुंनि बागैनो बेलाय न जलि जागु फियाबा बुइनि आ हामिया ककनो खनावै वानाजाक नाय मुंसा गरै हायादेबा खापांनि मारेतै किचिं सं आपतै जरा हामिया फाइका हिंके बसुकांगो फेस टू फेस खलायना नांगौ खापांनि बायाबतै किचिं सं हाइकेसे नुगै मानाय फाइनाय सालनि सुंथथक फुंनि जरा गाहाम पाइथाको जत्तो एडभान्स हांग्राय सालनि फुं गाहाम जत्तो खापांनि बायाबतै किचिं सं मारेतै किचिं सं न